खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। फारसेथिं बिसायख'थिनि थाखाय दावराव आरो गुबुन फारसेथिं क'क्राझाराव सिखाव खावनायनि जाथाय सोमजिदों। मिथिनो हानाय बादिब्ला क'क्राझार सोहोरनि साउथ बाजार रडनि थागिबि बिष्णु बसुमतारीनि नखराव हरनि समाव सिखाव हाबदों। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला हरनि 12 रिंगासो समाव बिसिनि उन्दुनाय दरजाजों हाबनानै आलमारियाव थानाय गासै बेसेन गोसानि सना गहेनाफोर खमैबो 6-7 लाख रांनिसो जागोन बेखौ खावनानै लांदों होननानै फोरमायदों। आरो बेजों लोगोसेनो बिसि थानाय रुमावबो हाबनानै बिसिनि गोनां मुवाफोर जेरै पान कार्ड, आधार कार्ड थानाय गंसे बेगखौबो लानानै थाङो। बेनि अनगायैबो आंनि न' सेरनिनो नखरावबो हाबनो थाखाय खिरखिखौ बोखारदोंमोन, नाथाय ग्रिल थानायनि जाहोनाव हाबनो हायाखै होननानै फोरमायथिबावदों। बेखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे बयबो सांग्रां जानानै थायो आरो आंनि नखराव सिखाव जानाय बादि गुबुनाव दाजाथों होननानै बुंथियो बिथां बिष्णु बसुमतारीया। बे जाथायनि सायाव दायो थानायाव केस थिसननायबो जाबाय आरो दायनिगिरिखौ जाहाथे हमनानै थाबैनो गोख्रों साजा होयो बेनि थाखाय आं पुलिसखौ खावलायदों होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा। बिजेपिनि बिजाथि अजय कुमार रायनि हेंथायै गोख्रों अजद दैखांदों सिपिआइएमनि बिजाथि खुरंखर ख'सा। अजद होनाय बादिब्ला बिजनीनि बिजाथि थुरिबारि बियाबनि अजय कुमार रायआ बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरनिफ्राय भट लुबैनानै हरसेनि गेजेरावनो लामा बानायनो थाखाय अन्थाइखाम्फा बेखेवदों। बे बेखेवनायखौ लानानै मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों। बिजेपिनि बिजाथि अजय कुमार रायआ जुदि खामानि मावग्रा सुबुं एबा लिडारमोनब्ला थांनाय 5 बोसोराव मानो जेबो खामानि मावाखैमोन, नाथाय बिथाङा हरसेनि गेजेरावनो लामा लुफुंनायनि गासै खामानिखौ मावदों आरो अन्थाइखाम्फाबो बेखेवदों। बिथाङा बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि भट बायनो थाखायसो बे खामानिखौ मावदों। बिथांनि खामानि मावनायाव जोंहा जेबो हेंथा गैया, नाथाय बेफोरबादि बिसायख'थिनि समावल' रायजो राजाफोरखौ थगायनानै खामानि मावनायखौ जोंनो नाङा आरो खामानि मावनायखौबो जों बन्द' खालामनो बिथोन होदों होननानै गोख्रों रावजों बुंथियो सिपिआइएमनि बिजाथि खुरंखर ख'सा। उदालगुरि जिल्ला अल बड' एक्स-भलन्टियार फर्सआ मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा जोंनि थाखाय खहासो लाबोगासिनो दङ। बिथांमोना बिटिआर गोरोबथा आरो बिटिसि गोरोबथा आरो 6 सिडुलखौ फोजोबस्रांनो थाखाय आसाम गभर्नमेन्ट डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगो जाफादों बेखौ जों फोरमान मोनबोबाय थादों। आरो बावैसो थांनाय सानाव दिलीप सयकाया फोरमायथिदों दि बिटिआरआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ थानो मोना आरो 6 सिडुलाबो थानो मोना। बे मोननैनि गेजेराव जायखिजाया मोनसेखौ बोखारनांगौ होननानै बिथाङा बुंदों। आरो बे बुंनाया गोदानै बुंनाय राव नङा। बेखौ प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सोरखारा बै समावनो बिजेपिजों लोगो जाफानानै दिलीप सयकाखौ देरहाहोदोंमोन। आरो बिथांमोना देरहाहोनाय दिलीप सयकायानो दिनै जोंनि 6 सिडुल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ बोखारनो नागिरदों। बेखौ लानानै जों बुंनो हायो इउपिपिएल सोरखार आरो बिजेपि सोरखार बेनि गेजेराव जेबो फारागथि गैया। आरो बिथांमोना गंसे नावनिनो सुबुं। बे समाव बिथांमोना इउपिपिएल दोलो हिसाबै दायो बिजेपि सोरखारनि हेंथायै बाथ्रा बुंदोंब्लाबो जों फोथाया, मानोना बिथांमोना सिंजोंब्लाबो बिजेपि दोलोजों दासिमबो हेफाजाब दङ। इउपिपिएल दोलोआ दि बिजेपि सोरखारजों एलायन्स गैया बेखौ बिथांमोना दासिमबो रोखायै फोसावनो हायाखै। बेनो फोरमान जायो इउपिपिएल दोलो बिजेपि दोलोनि गेजेराव दासिमबो सोमोन्दो दङ। बेखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे इउपिपिएल दोलोखौ रावबो मदद खालामनो नाङा, मानोना इउपिपिएल दोलोआ जोंनि खहासो लाबोगासिनो दङ। आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएल दोलो आरो बिजेपि दोलोआनो लोगो नांफिननानै सोरखार दाफिनोब्ला जोंहा जोबोर खहा जाबावगोन। बेफोरखौ मिथिखानानै रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनो सानो जाहाथे जोंहा जोंनि मोनखानाय 6 सिडुल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ जों रैखा खालामनो नांगौ। बेखायनो सानै हयै बयबो जाहाथे गावनि बेसेन गोसा भटखौ होयो बेनि थाखाय खावलायहरदों उदालगुरि जिल्ला अल बड' एक्स-भलन्टियार फर्सनिफ्राय। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै दासान्दि राजखान्थि हान्जानि गेजेराव हिंसायारि जाथाया सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो 1 नं परबजरा बिटिसि बियाबनि बिजेपिनि बिसायख'थि फोसावदिं मावख'खौ हरनि समाव सोरबा सिनायमोनै दुथां सुबुंफोरा सावनानै गालांदों। क'क्राझार जिल्ला परबजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव हाथाइसालि खाथियाव थानाय बिजेपि राजखान्थि हान्जानि बिसायख'थि फोसावदिं मावख'खौ हरनि समाव सोरबा सिनायमोनै दुथां सुबुङा सावनानै गालांदों। नाथाय बे जाथायाव सोर राजखान्थि हान्जानि आखाइ थानो हागौ बेखौ मिथिनानै मोननाय जायाखैब्लाबो पुलिसआ बेनि सायाव नायबिजिरनायखौ जागायगासिनो दङ। तेलेंगानायाव खुंजानाय अल इन्डिया प्रिजन डिउटी मिट 25 आव आसामनि दोलोनि देरहासारनाय। 1000 मिटार खारनाय बादायलायनायाव सनानि मेडेलखौ आवग्रिनो हादों अक्षय बर' बिथाङा। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।